गिबियावनो गोदान बोसोर 2026 इं मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। जों नुबाय थादों, खोनाबाय थादों, BSU होननाय मोनसे फरायसा आफादा जोंनि फरायसाफोरनि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारनाय आरो दानि मोननै इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्टारफोरखौ रिलिज होनायनि सायाव जों सोमावसारनायनि हेंथायै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंबाय थादों। बिथांमोना जुदि गुबै फरायसा आफादमोनब्ला मानि थाखाय फरायसाफोरनि सोमावसारनायाव मदद खालामाखै? मानि थाखाय बिथांमोना फरायसाफोरनि हेंथायैसो बाथ्रा बुंबाय थादों? जुदि फरायसा आफादमोनब्ला बिथांमोना जोंखौ मदद खालामगौमोन आरो जोंनि सायाव गोबां सोमावसारनाय एडभाइस होफैगौमोन। नाथाय जों मोनथिनो मोनोदि बिथांमोना मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानैसो खामानि मावदों। जों खोनाबाय थादों BSU माने BPF, BPF माने BSU। बै समावबो आङो जेब्ला 5 इयार्स सिगां गामियाव खोनादोंमोन, बे गामिनि रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जेब्लासिम BPF थागोन अब्लासिम BSU थागोन। नाथाय आं सानदोंमोन बोरै फरायसा आफादा बिदि बुंनो हाखो? बे नङाबो खोमा आं होननानै सानदोंमोन। नाथाय दिनै नुबाय BSUनि दैदेनगिरिफोरानो BPFनि माला गाननाय। अब्ला आं फोथायबायदि दा BSU माने BPF, BPF माने BSU। बिथांमोना BSUखौ सोलायनानै राइट एबा लेफ्ट विंस BPF इउथ लायोब्ला साबसिन जागोन नामा? बिथांमोना जुदि फरायसा आफादनि मुं लाबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैफोरा मिसलेड जागोन। बिथांमोना फरायसा आफाद मार्क पलिटिकेल पार्टि मार्क। बेयावनो जोंनि फरायसाफोरा कनफिउज जानानै आन्दायगोन। जुदि बिथांमोना फरायसा आफादनि जानानै खामानि मावनो सानोब्ला फरायसाफोरखौ मोजां लामायाव दैदेनलांगोन, पलिटिकेल पार्टिनि जानानै खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना गुबै फरायसाफोरनि खामानि मावनो सानमारोब्ला फरायसाफोरनि सोमावसारनायाव मदद खालामनांगोन। जुदि BSUआ मोनसे फरायसा आफादमोनब्ला एबा बर' हारिनि एबा ट्राइबेल हारिनि थै दंमोनब्ला मानि थाखाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसाराखै आरो दा सोलिबाय थानाय जुवा मेला, पिकनिक स्पट सोलिबाय थानायनि हेंथायै मानि थाखाय बन्द खालामनो हायाखै? मानि थाखाय बादा होनो हायाखै? मानि थाखाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों? जों बेखौ मोजां मोनाखै। बिथांमोना फरायसा आफाद बा फरायसा आफादनि खामानि माव आरो पलिटिकेल पार्टि बा पलिटिकेल पार्टिनि मुं लानानै खामानि माव। बिथांमोननि मुं सोलायनानै खामानि मावनायखौ जों मोजां मोनाखै। जों टटेलि बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय दुखु मोननाय फोरमायो। बिथांमोना थाबैनो पलिटिकेल पार्टि बा BSUखौ सोलायनानै गावसिनि पलिटिकेल पार्टिनि मुं लानानै खामानि माव। बेजों लोगोसे दाखालि बावैसो मोननै इउनिभार्सिटिनि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्टारफोरखौ BTC गभर्नमेन्टआ रिलिज होनाय जादोंमोन। बिथांमोननि रिलिज होनाया मोनसे गनायजाथावै आनफर्चुनेट। मानो होनोब्ला बिथांमोना बुंदों 29 नभेम्बर खालि फरायसाफोरनि BTC सेक्रेटारियाव गाग्लोबनाय
नि जाथायाव बिथांमोना लोब्बा दं होननानै बुंनाया नंखाय। बेयो मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र। बेयाव उइथाउट एभिडेन्स, उइथाउट जुडिशियेल इनकुइरि खालामालासे बिथांमोना आनडेम'क्रेटिक भाबै बिथांमोनखौ रिलिज होनाय जादों। जों बेखौ फरायसाफोरा गोथौयै कन्डेम एबा दुखु फोरमायदों। बिथांमोनखौ थाबैनो रिलिज होनायनिफ्राय बोखारनांगौ एबा गोजानाव थानांगौ। बिथांमोना जिखिनि बिबानाव दंमोन, रेजिस्टार बिबानाव दंमोन, बिथांमोनखौ बेयावनो दोनफिननांगौ। जुदि हाग्रामा महिलारि बिथांनाव ट्राइबेल हारि एबा बर' हारिनि थै दंमोनब्ला बिथाङा मानि थाखाय बर' फरायसाफोरनि सोमावसारनायाव हेंथा खालामबाय थादों आरो मोनद' हारिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारनायाव मानि थाखाय बिथाङा मदद दं एबा जोंनि सोमावसारनायखौ मानि थाखाय हेंथा होदों? बिथांनि खामानि मावनाया खालि बर' हारि एबा ट्राइबेल हारिनि थाखायल' खहा गोनां। बिथाङा गावनि अहंखार आरो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मोननै इउनिभार्सिटि, क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्टारफोरखौ रिलिज होनायनिफ्राय बोखारफिनाब्ला आरो ST नि हेंथायै सोमावसारनायनि हेंथायै जुदि बिथाङा बाथ्रा बुंबाय थायोब्ला जों गोख्रोङै सोमावसारबाय थागोन आरो फैगोन समाव देरसिननिफ्राय देरसिन जों डेम'क्रेटिक भाबै सोमावसारलांबाय थागोन। आरो जुदि सोरबा फरायसाफोरनि सोमावसारनाय एबा ST नि हेंथायै सोमावसारनायाव बेनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायोब्ला सोरबा चिफ, सोरबा EM, सोरबा मिनिस्टार, सोरबा MP आरो सोरबा फरायसा आफादनि मुं लानानै पलिटिकेल पार्टिनि जानानै बाथ्रा बुंबाय थायोब्ला बिथांमोनखौ जों फरायसाफोरा होसोनोबो गोनां जानो हागौ। गोजोन्थों।